कुख्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि खुलुमनाय जासिबाय आङो नैथि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय 2023 मायथाइ देग्लाय दुलाराय बर' फिसा आफादा बेखौ नैथि महरै जोङो मोनब्रै जुनाव जों बेखौ गेलेहोदों ए जुनाव दायो बाक्सा जिल्लानि कक्लाबारि खामार दैसा मिनि स्टेडियाम बेवहाय मोनद' जिल्लाया बाहागो लादों आरो मोनसे बि जुना जाहैबाय सनितपुर जिल्लानि बाटासिपुराव आरो सि जुना जाहैबाय खोला कामरुपाव आरो जोंनि डि जुना जाहैबाय गलाघाटआव बे मोनब्रै जुनाव गासै अल आसामनिफ्राय मोन 19 जिल्ला आफादा बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेर मावथांखि बड'फा गोजोरथि आरो सोलायनाय मावथांखि जायखौ इंराजियाव बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज होनदों दुलाराय बर' फरायसा आफादा 2018 मायथाइयावनो जों बेखौ मावथांखिखौ आजावदोंमोन आरो बे मावथांखिखौ आजावनायनि मेन जोंनि गुबै बाथ्राया जाहैबाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ गेरेमसा हारि महरै बिथाङा दानो सानदोंमोन नाथाय बिथाङा रुंसारि जालांबाय आरो बिथाङा थैनाय समाव मोनसे बाथ्रा बुंदों आंहा आंनि थैनायाव जेबो दुखु दाहा गैया जेब्ला आंनि थैनायजों आंनि आरो सान्थौ आरो सानस्रियाबो थैफालाङो अब्लासो आङो जोबनाय गैयै हांमा थागोन होननानै बिथाङा बुंलांदों दा बिथांनि जि आद्रा सिमां बे आद्रा सिमांखौ मोगथां महराव जाफुंहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखिखौ जों आजावनाय जादों आरो बे थांखिखौ बिथा खालामनानैनो थांनाय बोसोरनिफ्राय 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ जोङो होनाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया स्पष्ट गोनो गोथो गैया जे जायखि जाया खामानिखौ जुदि जोङो आबुं महर होनांगौब्ला बिनि बिथाया थिग जानांगोन बिथाया थिग जाब्लासो फाउन्डेसना थिग जाब्लासो बयबो जिनिसखौ जोङो मोजाङै मावफुंनो हायो बेनि थाखायनो जोङो जोलुर गेलेनायनि जि माने स्किल आदब बर'फोरनि थैयावनो दङ नाथाय जोंहा मा प्लेटफर्म मोना दा ओंखायनो गामि गुफायाव थानाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो मोनसे प्लेटफर्म होनानै बिथांमोनखौ गावनि जिउखौ दाफुंनायजों लोगोसे बिथांमोनखौ जोङो जोलुर गेलेनायाव आखा फाखा खालामनानै बर' हारिखौ स्टेट लेभेलाव नेशनेल लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव रिप्रेजेन्ट खालामनानै बर' हारिखौबो मोनसे गेरेमसा माहारि महरै जों दाफुंनो जोङो थि खालामदों बिनि थाखायनो 13 बोसोर बैसो सिंनिफ्राय जोङो स्टार्ट खालामनाय जादों आरो देग्लाय जाय दोलोआ देरहासार जागोन बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फोरमान बिलाइ होनायजों लोगोसे गंसे ट्रफि होनायजों लोगोसे जोङो 50,000 नोगोद रां जों होनाय जागोन आरो जाय रानार्स आप जागोन बिथांमोननो जोङो फोरमान बिलाइ गंसे ट्रफिजों लोगोसे 30,000 रां जों बिथांमोननो बावनाय जागोन आरो बेवहाय गेलेनायनि उनाव जोंनि फार्स्ट सेमिफाइनेला तामुलपुर जिल्लायाव जागोन आरो नैथि सेमिफाइनेला जोंनिया धेमाजि जिल्लायाव जागोन आरो जोंनि जोबथा बादायलायनाया चिरां जिल्लायाव जागोन 18 अक्ट'बर खालाराव जोलुर खेलानि बादै गुबुन गोबां खेला दङ बेफोराव माबा मोनसे नोजोर होगोन नामा दुलाराय बर' सानदों दुलाराय बर' फरायसा आफादा जों जोलुर गेलेनायखौ जों हौवासाफोरनोल' जों स्टार्ट खालामदों जों सानदों सम आरो खाबुआ जोंखौ जुदि थोनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा हिन्जावसाफोरनिफ्रायबो जोङो 13 बोसोर बैसो सिंनि जों जोलुर बादायलायनाय जों बेखौ सानदों आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि आफादगिरि दिपेन बर'आ मोनसे खोथाखौ सानबाय थादों जे जोलुर गेलेनायखौ जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोलुर गेलेनायनि गेजेरजोंनो जोङो बुहुमाव सिनायथि होनो थाखाय बड'फानि मुङाव जोङो अल इन्डिया लेभेलाव माबा मोनसे गिदिर जों गेलेनाय जोङो होनो हायो नामा जों बेखौ साननाय जादों नाथाय मा आयदायाव जों होनाय जागोन बेखौ जों दाबो फाइनेल खालामनाय जायाखै आरो फाइनेल खालामनाय जायोब्ला रायजो राजानो जों बेखौ जोङो फोसावनाय जागोन नैबे समाव बहुत आखासे थायो माने जों मैया नुदों आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंदों फैगोन बोसोरनिफ्राय बिथांमोना जायफोरा बिटिआर ओनसोलनिफ्राय गेलेनायाव बिथांमोना मेडेल मोननो हायो बिथांमोननो 1 लाख थाखा होनाय जागोन होननानै बिथांमोना फोसावनाय जादों जों गोजोननाय मोन्दों मानोना जोंनाव नुदों गोबां गामि गुफायाव बर' गथ'ल' नङा बे ओनसोलनि सुबुंफ्रा गेलेनायाव आखा फाखा बिथांमोना एखमबा मा जायो थाखा फैसानि अभाब फाइनान्सियेल क्राइसिसनि थाखाय बिथांमोना दावगाबोनो हाया दा बे समाव बिटिआर सरकारा जि सिद्धान्त मोनसे डिसिसन लादों बेखौ जों मस्ट वेलकाम खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो सानदों बेबायदि गामि गुफायाव थानाय जायफोर माने रां बेलायाव एसे दुर्बल रांखान्थि बेलायाव दुर्बल नाथाय बिथांमोना गेलेनायाव आखा फाखा बिथांमोननोबो दुलाराय बर' फरायसा आफादनि माबा मोनसे जों सापर्ट खालामनो हायो नामा बे बाथ्राखौ जों सानबाय थानाय जादों
आं मोनसेल' खावलायगोन गेलेनायखौबो जों लांनांगोन मोसानायखौबो लांनांगोन मेथाइ खननायखौबो लांनांगोन जों गासैखौबो लांनांगोन नाथाय बिनि गेजेरावनो जोङो सोलोंथायाव जों जौगाथारनांगोन जों सोलोंथाइ गैयाब्ला जेबो खामानिखौनो जों मावनो हाया ओंखायनो नेलसन मेन्डेला बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों इडुकेसन इज द मोस्ट पावारफुल वेपन व्हिच इउ कैन यूज टू चेंज द वर्ल्ड बुहुमखौनो सोलोंथाइनि गेजेरजों जों सोलायहोनो हायो जों जुदि बुहुमखौनो सोलायहोनो हायोब्ला बर' हारिखौ सोलायहोनांगौब्ला जोङो सोलोंथायाव जोङो आवगायग्रोनांगोन आरो ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 2 बोसोराव जोङो आरोबाव सोलोंथाइनि बिथिङाव बर' हारिखौ दावगानो थाखाय जोङो मोनसे जों मावथांखि लादों बे मावथांखियानो जाहैबाय मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो बेखौ लानानै फैबाय थानाय 2 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि बिथिङाव जों खामानि मावगोन आरो बेखायनो जोंनि जायफोर गार्जेन दङ बिगोमा दङ जायफोर फोरोंगिरि दङ जायफोर जोंनि इन्टेलेक्सुयेल दङ नोंथांमोनखौ खावलायगोन जोंनि उथिबोनाय जेसेबो लाइमोनफोर दङ उन्दै खुदियाफोर दङ बिथांमोनखौ नोंथांमोना जोथोन लानांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा मिशनल' लाब्ला जाया जों मावथांखिल' लाब्ला जाया जोंनि रायजो राजानि जोंनि गार्जेनफोरनि जोंनि फोरोंगिरिफोरनि जोंनि दिथागिरिफोरनि जुदि मदद हेफाजाब मोनाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंनि मावथांखियाव जों जाफुंसारनो हाया ओंखायनो समाजाव जायफोर उन्दै बैसोआव हाबा जानाय ड्राग्स जानाय जुवा गेलेनाय गुबुन हारिजों खारफालांनाय बेफोरखौ जों होबथानांगौब्ला गिबियावनो दुलाराय बर' हारिया सोलोंथाइनि बिथिङाव आखा फाखा जानांगोन बेखायनो आरो खनसेबाव आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गासै रायजो राजा नोंथांमोनखौ गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गावबा गावनि गथ'खौ जोथोन लानो थाखाय आं गुरैयै खावलायहरबाय गिबियावनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों दे गमामायैनो दुलाराय बर' फरायसा आफादा दे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिखिनि माने आद्रा थानाय जिखिनि मावनो गोनां हाबाफारिफोरखौ मावबाय थादों आरो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा बे 13 बोसोरनि सिङाव जि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय बे जोलुरा बादायलायनायखौ बड'फानि मुङावनो बिथांमोना उसुर्गा खालामदों आरो बे हिसाबै बेवहाय जिखिनि गेलेनाय बे गेलेनाय बादायलायनायखौ खालामदों आरो गमामायैनो बेबायदि जिखिनि हाबाफारि बे हाबाफारिफोरनिफ्राय जोङो उन्दै गथ'फोरखौ उन्दै खुदियाफोरखौ जोङो माने मोनसे जौगाफारसे जोङो आवगायनानै लाना फैनो हागोन आरो बेबायदि हाबाफारिफोरनि गेजेरजों जोंनि जि बर' माहारि बे बर' माहारिया मोनसे नङा मोनसे बिथिं बे बिथिंफोरथिं जोङो माने जौगालांनो हागोन आङो खेलाखौ नायदों दिनैल' नङा आङो बाक्सा जिल्लानि जि जोबथि गेलेलायनाय माने बादायलायनाय जि हाबाफारि बेवहायबो आङो आलासि महरै बाहागो लादोंमोन इदिनखालि आङो नायदोंमोन जोबोद मोजाङै खेला गेलेयो आरो आङो दिनैनि जि मोनसे टीम बे टीमनि गेलेगिरिफोरखौ नुनानै माने मोनसे बाथ्रा गोसोखांदों बेबायदि बैसोआव आंनि समाव जोंनि समाव जोङो नारेंसो गेलेनानै माने सम बारहोयोमोन नाथाय दिनै बेबायदि बैसोआवनो दे माखासे उन्दै गथ'फोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दे मोनसे गेदेर फिल्डआव मोनसे गुवार फोथाराव फैदों आरो गुबुन जिल्लानि गेलेगिरिफोर दं गुबुन जिल्लानि दैदेनगिरिफोर दं सुबुंफोरदों जेरैबायदिहाय माने मोनसे गियान माने मोनलायलायदों बेयो जोबोद बाख्नायथाव आरो बेखिनि जिखिनि हाबाफारि बे हाबाफारिया दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ बानजायनानै होदों आरो बेनिखायनो आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ आरोबाव फिन हामबाय होनदों माखासे गेलेगिरिफ्रा गोजौ थाखोसिम मोनहैनो थाखाय सुबिदाखौ मोना जायो बे समाव मा फोरमायगोन दा बे समाव आथिखालाव दा माखासे नाजानाया गावनि थाखोनिफ्रायबो फैनांगोन बेवहाय माखासे माहारियारि आफादफोराबो नाजागोन आरो बेवहाय सरकारनिफ्रायबो मावनांगौ थायो दा बे हिसाबै आथिखालाव बिटिआर सरकार प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बेबायदि गेलेगिरिफोरनो जिखिनि जेरैबायदि माने अनसुंथाइ जेरैबायदि मदद खालामनांगौ बेबायदि मदद खालामनायखौ जोङो नुबाय थादों जों गावबो खालामदों आं गावबो खालामदों आरो बयनिख्रुइ माने मख'नो गोनां खोथाया जादों मा दे प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि गाहाय हिसाबै जेब्लानिफ्राय बिबान लादों बेवहाय बिभिन्न थाखोआव बिनि जि गेलेनाय बादायलायनाय बेवहाय जादों दे तामुलपुराव एसियान खख' चेम्पियनशिप बेवहाय जानानै थांदों 2023 मायथाइयाव बेयाव जादों
आरोबाव 2022 मायथाइयाव बेवहाय सन्तोष ट्रफिनि मोनसे बेयाव गेम जादों आरो नैबे 2023 मायथाइयाव माने इन्डियानि बयनिख्रुइ भारतनि बयनिख्रुइ गोजामसिन फुटबल दुरान्ड काप 135 जि दुरान्ड काप बे दुरान्ड कापा क'क्राझारनि साय गेलेग्रा फोथाराव बेवहाय जादों आरो बैफोरो माने बिटिआर सरकारनि मोनसे बियो मावनाय आरो बेनि गेजेरजों गमामायैनो बे बड'लेण्ड ओनसोलाव थानाय जिखिनि गेलेमु बा गेलेगिरि बिथांमोना जाहाथे मोनसे एक्सप'जार आरो मोनसे माने गोजौ थाखोसिम थांनो हायो बेयो बिटिआर सरकारनि नाजानाय आरो मैयायो जिहेतु माहारि बिफा महात्मा गान्धीनि 154थि जोनोम सान बे 2 अक्ट'बर 2 अक्ट'बर बे 2 अक्ट'बरजों लोब्बा लाखिनानै बिटिआर सरकारा बे बिटिआर ओनसोलाव मोननै जिल्लायाव स्पर्ट्स एकाडेमि बे स्पर्ट्स एकाडेमिनि जिखिनि खामानि बेखौ मैयायो जागायजेनदों बे क'क्राझाराव मोनसे स्पर्ट्स एकाडेमि आरो जोंनि बे बाक्सा जिल्लायाव मोनसे स्पर्ट्स एकाडेमि मोननै स्पर्ट्स एकाडेमि बेवहाय बिटिआर ओनसोलाव बेयो जागोन आरो बे एकाडेमिनि गेजेरजों गमामायैनो बेवहाय बिभिन्न जिखिनि गेलेनाय बे गेलेनायनि जि मोनसे सुबिदा बे सुबिदाखौ मोनगोन आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि बिभिन्न गुबुन बिथिङाव जिखिनि गेलेग्रा बिथांमोना बेनि सुबिदाखौ लानो हागोन। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।